खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आदा नों मिथिगौना आइनि दुखु। खन्थाइखौ लिरदों सामिर बर' आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आदा नों मिथिगौना आइनि दुखुखौ, जेब्लानिफ्रायनो नों जोंखौ गारना थाङो अब्लानिफ्रायनो आइया गाबै गाबै नोंखौ नागिरबाय थायो। आदा आदा नों मिथियोना आइया नोंनिनो खोथा सानै सानै सान हर माला जायो, जेबोखौनो थालखौनो लाया जालांबाय। आदा आदा नोंनि गोसोआ एसेबां अन्थाइ बिखा जाबाय। नोंदि बाजैनि फावथिना गेलेनायाव जोंखौ गारना थांनो हाबाय। लाजिबाय आं आदा नोंखौ। हिनजावनि थाखाय नोंदि जोनोमगिरि बिमाखौ बावनो हाबाय। गोजोनै थादो नोंनो आदा। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।